बयखौबो खुलुमबाय। दिनै गोथार बर' बिजों सान थांनाय 1963 मायथाइनि 18 मे खालि जोंनि बर' थुनलाइ आफादनि गेदेमा बिथांमोन लोगोसे बर' रायजो राजानि गेदेमा बिथांमोननि आसाम सरकारनिसिम दाबि दावा खालामनानै दिनै बे गोथार 18 मे खालिनो आसामनि बारग' गिबि मन्थ्रि बिमला प्रसाद सलिहा बिथांनि आखाइजों बै समनि गवालपारा जिल्ला बोखावजायै गवालपारा जिल्लानि सिङाव थानाय क'क्राझार साब डिभिजननि सिङाव मैखोम बर' गामि दतमायाव गिबियै बेखेवजेननाय जादोंमोन। आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियावनो जोंनि बोखावजायै दरं जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि साब डिभिजननि सिङाव साबखायथि मुंनि गामियाव बिथां सोरबां सुबुं मुंख्लं बिरहाम बर' सारनि नाजानायजों बर' बिजोंखौ जोंनि उदालगुरियावबो गायसननाय जादों। आरो बे बर' बिजों गायसननायाव जों बयबो मिन्थिगौ गोबां जोंनि बर' माहारिखौ गेरेमसा महरै गायसननाय हाबाफारि थांखिजों जोंनि गेदेमा बिबार मुगानि गेदेमा दैदेनगिरि बिथांमोनहा लाइसि सुजुनानै बिबार लाइसि जेन्थ'खा लाइसि हाथरखि हाला सानस्रि मुस्रि अलंबार नायक अखाफोर लाइजौआरि बेबायदि रोखोमनि लाइसिनि गेजेरजों बर' हारिखौ उन्दुसोना थानायनिफ्राय सांग्रां लाबोनानै दिनै जोंनि बे फरजायाव लाबोनो हादों। आरो बेबायदिनो 1963 18 मेआव गायसननाय बर' बिजोङा 1968 मायथाइयाव गोजौसिन गेजेरारि एबा हायार सेकेन्डारियावबो बर' एम.एल.ए. बिजों महरै गनायथि मोननो हादों। फैयै फैयै 1985 मायथाइयाव आसामनि एस'सियेल लेंगुवेज जों मोननो हादों अफिसियेल राव महरै क'क्राझार आरो उदालगुरियाव। आरो बिना फैयै फैयै 2003 मायथाइयाव बै जांख्रिथायारि नाजानायजोंनो बर'नि गेदेमा बिएलटि आसाम सरकार आरो बै समनि भारत सरकार जोंहा डिपुटि प्राइम मिनिस्टार लाल कृष्ण आडबाणीनि नाजानायजों पार्लियामेन्टआव बर' रावखौ 10 फेब्रुवारि 2023 मायथाइयाव 8 शिड्युल एबा दान्थे फारियाव सोसननो हानानै दिनै बर'फ्रा बर' रावा दिनै मेजर लेंगुवेज जानानै फैबाय। दा बेवहाय गोबां जोंनि गेदेमा बर' थुनलाइ सिबिनाय रुंसारि जालांनाय मुंख्लं जालांनाय रमान स्क्रिप्टआव बुख्रुब जानाय गासैबो गोसोखांनानै दिनै बे गोथार बर' बिजों सान 63थि बोसोरखौ मिरु बर' थुनलाइ आफादनि गेदेमा गाहाय नेथ्रि बिथांखौ आलासि महरै लाबोनानै जोंनि आसाम सरकारनि लाइमोन राजखान्थिगिरि दैदेनगिरि गेदेमा मन्थ्रि चरण बर'खौ आलासि महरै लिंनानै जों बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै सोरबां सुबुं बिरहाम बर' सारनि गायसनलांनाय जयप्रकाश हागजे मेम'रियेल गोजौ फरायसालियाव गोसोखां गोजौ फरायसालियाव जोङो रौता गुदि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे रौता हालामनि गेदेमा मेलेमजिबि थुनलाइ सिबियारि राव थुनलाइ सिबिग्रा बिथांमोनखौ लाफानानै रौता आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथांमोनखौ लाफानानै आरो बेवहाय रौता गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि फरायसुला फरायसुलि जयप्रकाश हागजेर गोजौ फरायसालिनि फरायसुला फरायसुलि आरो इउएन एकाडेमि रौतानि गेदेमा फोरोंगिरिजों लोगोसे फरायसुला फरायसुलि लाफानानै गाजा गोमजायै बे हाबाफारिखौ खुंदों। आरो बे हाबाफारियाव सेथियावनो जोंहा फिरफिला बिरहोनाय जालांबाय। आफादगिरि महरै आंनो बेवहाय रायजोनि गनायथिजों बेरहोखांबाय। बेनि उनाव जोंहा मुंख्लं बावनाय हाबाफारि दंमोन। बेवहाय मानगोनां उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइनि बोसोनगिरि गेदेमा स्टेट बेंकनि आजिरा लानाय बिपिन चन्द्र ब्रह्मआ मुंख्लंफोरनि बिबार साखिखौ फोजोंजेनबाय बावजेनबाय। बेनिफ्राय जोंनि रुंसारिफोरनि बिबार बावनाय हाबाफारिखौ उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बाबुल सोरां बर' बिथाङा बेखेवबाय। बेजों लोगोसे जोंहा मुंख्लं सोरबां सुबुं बिरहाम बर'नि मुसुखायाव साखि फोजोंनाय बिबार बावनाय हाबाफारिखौ जोंनि बर'नि साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय बर' थुनलाइ साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय गपिनाथ ब्रह्म सारनि आखाइजों फोजोंनाय जादों। आरो जयप्रकाश हागजेर बे बिथांनि गेदेमा मुसुखायाव जोंनि मोनसे समनि रौता गुदि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि दानि बोसोनगिरि आरो लाइलांफारा गोजौ फरायसालिनि आजिरा गाहाय फोरोंगिरि मबेन नार्जारि बिथांनि आखाइजों बे हाबाफारिखौ साखि फोजों हाबाफारिखौ लानाय जादों। बेजों लोगोसे जोंहा दा हाबाफारि महरै बिफां गायनाय बेवहाय
रौतानि समाज सिबियारि गेदेमा सुमन्त बर' बिथांनि आखाइजों बिफां फुलि गायनाय जादों आरो लोगोसे रौता आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव आफादगिरि दैदेनसा दैमारि बिथांनि आखाइजोंबो बे बिफां फुलि गायनाय जादों आरो बेनिफ्राय जों हाबाफारिखौ आवगायलांसिगोन बेवहाय जोंहा सावरायमेल दङ सावरायमेलनि बुंथिगिरि बेखेव बुंथिगिरि महरै मानिक बसुमतारी सार फैगासिनो दङ बिथाङा मिरु बर' थुनलाइ आफादनि मावफुं सोद्रोमा लोगोसे गाहाय आलासि महरै जोंहा नीलकान्त गयारि आदा गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जों बिथां जर'खा आलासि महरै आसामनि दानि हान्था मेला आरो बड'लेण्ड वेलफेयारनि मन्थ्रि गेदेमा चरण बर' बिथांखौबो जों हांख्रायदों लोगोसे बिथांनो जोङो मान बावनाय हाबाफारिबो लादों बिथाङा खोथा होदों दान्दिसेबाव नुजाफैगोन होननानै दा बेखौ जों नेनानै थाबाय बे हाबाफारि नुजाथों साफ्रोमबोनिसिम आंनि खुलुमनाय बावबाय गोजोन्थों